आच्छा मिथिस'ना नोंनि थिननायावनो जबरदस्ति गथ' लानो गोनां जाबायलै आङो। आंखौ होनदोंमोन दानो खांथ'वा होननानै नोंनि थाखायनो जाबायना आं बानोनो रोङा आरो आंखौसो बखालि खालामबावनो नागिरदों मिथिस'ना नोंनो बादोलै मिथिस'ना आङो बानोनो रोंगौथारालै। साला मेहेर फाग्ला आंखौ लानानै ओरैनो उदां उदां थानो सानदों नामा नोङो? माबार गथ'खौबा नङाबा मोनगोनसो। साला फिफा जानो गोसो दंबा माबार गथ'खौबा होदो सानैजों बेरायग्लांहैनोसै नङाबा गाबबाय थागोन बे। होस साला मा घन्टानि हाबा जाफ्लांखोब्रा आंलाय माबा गथ'सो बानांबाय साला आं बेबायदि मिथिखानाय मोनबा आं हाबाखौनो जायामोनलै मिथिस'ना। आच्छा बे फैबाय थानायालाय मा थाखायसो माथो बेलाय बे मनायावलाय मा लाना फैदोंलै बे फाग्लायालाय र' एसे रायज्रायहैनो। बे फैबाय थानायालाय मेहेर फाग्लासो नामाब्रा आरो बिखुङाव माथो गथ'सो बाबावदों बेलाय। हाब बारा गोबावानो जायाखै बे हाबा जानाया दानो बुरिनि जाजेनबायानो। हाब रोंलालै आङो दानि सेंग्राफ्रा मासि गरमब्रा बिदिखौनो थाब थाब गथ' मोनमारालै। होस एसे रायज्लायहैनायलै आङो र' खाथियाव। होस साला मिथिस'ना एफा हायलाब हायलाबलाय बबेयाव थांनो नागिरखोब्रा र'ब्रा र' मा नाम दोनखो गथ'खौ एसे रायज्लायदिनिब्रा र' बे फाग्ला मेहेरा माथो बहा माथो देन्जारलै बियो साला गथ' मोननायनि साला आंखौ साला नायफिनलायाखैना बियो माथो बुंबावनोब्रा थाख्लाय माबा गथ' मोननानै माबा बखालिसो जानांबायलै आङो थाख्लाय। हाब नोंनिया देरजोबथारबायना साला ओंखायनो नोंहा टेनसन गैया साला आंहा नै सासे मोनबायबो बिखुङाव थफ्ला बानांबायबो मा लाब जाखोसै बेलाय। आच्छा थाख्लाय मनायावलाय माथो माथो लाखोब्रा बबेयाव थांनाय फैखो नोंलाय? मैगं लायदोंमोनलै आङो मैगं लायदोंमोन मेहेर फंबाय बे नोमादैया दखान खरसा लायथां होननायखायनो फैब्रबथारनानै लायनो गोनां जाबाय आङो। आच्छा मेहेर बबेसिमथो थांनो नागिरखो? नैलै थाख्लाय बे फाग्लायानो माबा लामा बेरायनो होननानै लिंना लाबोनायखौ नुवाखै? बे मिथिस'नायालाय सासे मोननायावनो मासे हामखोब्रा बेलाय। आच्छा बेथ' सिख्लायाव जोबोद सेक्सिथारमोनलै बे हाबा जाफैनानै माबा सेहेरानो गाज्रि जाथारबायलै माथो बेलाय।